Hai रायजोफोर नायनो बिराद बाजै हाबगासिनो लामा एसे फिसा खालामना होबाय आरोना जोंफोर होनबाय दे बिराद समायना समायना जोंफ्रा आब' मिथिया दुखान होगासिनो दं रायजोफोर आं फैयै फैयै जोंफ्रा मिथि आब'नि दुखानावहाय सफैबाय आरोना माबायदि दानिमोना सिस्टारमोना दख'ना बायदि फैदों ओमफ्राय मा गाबनि दख'नाखौ लायगोन एसे बेस्थ' नालाय दायो एसेबां माने जोंफोरखौ रायज्लायनो हानाय नङा जोंफ्रा आब' आरोना जोंफ्रा ओरैजाय दोङो गुमैया हनै दारि गाबस्रें लानानै ओमफ्राय मा गाबनि दख'नाखौ गोदान मडेलफोरखौ लाना फैदों आदाया बुंना होदोसो लफाय बिबार एफएनएम मान्दार महर गासिबो बिरायना दङ ओमफ्राय बहानिफ्राय लाबोदों आदाया गसाइगाव क'क्राझार थेंक इउ आरो रायजोफोर ओरैजाय जोंफ्रा नुनो मोनगोन खांख्राइ ना आरो एम्फौला अनेक गाबनि सावनाय आरोना गोथावथार बुस्थुफोरखौ बेसेबां बियो 100 दाउ बयलारसो दा रायजोफोर बे बुस्थुखौ नोंथांमोना एसे नाय माबायदिहाय बेखौ जे सिफुंखौ बार होखो थौ आं नोंथांमोननो एसे देखायनोसै ओरैबायदि गिदिर गिदिर मेचिन होनाय थायो मोननै बे मेचिना एयार आरोना एयार माने नाइट्रजेन बियो बारखौ होगासिनो दङ बार होनाय ओरैबायदि गोरा जाबाय आरो बेनो बिराद बार बियो बे गैयाबाला बेखौ रावबो हानाय नङा आरो माने बै बारखौ होनायखाय बियो सुख्रांजोब्बाय फिलाप जाबाय बारा आरो बे गोरा जाबाय गथ'फोरा गेलेनो हाबाय आरो हेल' रायजोफोर आं दायो सफैबाय जोंनि बर'फोरा माबायदि न'आवहाय थायोमोन आरो माबायदि संसार जालाङोमोन बेखौ लानानै आं देखायलांबाय थानोसै ना जोंनि बर'आवहाय मोननै रावाव बाहायो बे बुस्थुखौ बाख्रिबो बुङो आरो बान्दारबो होननानै बुङो ना बिराद मोजां बर'नि बान्दार बा बाख्रिया गोदोनिफ्रायनो बे बुस्थुखौ बाहायबोदोंमोन आरोना आरो बिनि सिगाङावहाय माइलिखौ दोननाय जायोमोन आलारि बाथि सावना दोनोमोन आरोना बेवहाय इन्दिनि फालि आखाइजों दानाय दङ आरोना ओमफ्राय दागासिनोबो दं नामा आबैया दामारदों आगर दं नंगौ रायजोफोर बिराद मोजां बे न'आ मा बुंनो आरोना सिगांनि न'मोन आरोना बर'फोरनि जोंनि बर'नि गोदो गोदायनिफ्रायनो राजा महाराजानिफ्रायनो फालिबोनाय धोरोम बाथौ बेखौ जोंफोरो अराय सम सिबिनांगोन आरो अराय सम मोजाङै गोथार लाखिनांगोन आरोना बेबायदि जोंनि बर'नि धोरोमा रावनिजोंबो मिलाया एक्सट्रा ओरैबायदि मोजां नै बेयाव रायजोफोर खोनासं नै बेयावहाय जों जौ बिदै लोंनाय जायो बायरानि आरोना बिराद गोदो एमब्रायनो जोंनिया मोनलोंमारबाय दे माने हानदो आब' दे बोरिया दे नै जोंना आब' मुवा दा लामायाव गोलैलांला दै रायजोफोर माथाव जोब्बाय मानसिफोरा मोजां मोजां नांगोन बेयाव नै ओरैजाय उथिनांगोन गोलैबा खिन्थु बेलथायखागोन दे गोजौनिफ्राय सेस जाखागोन मस्थ' गोजौसो सफैबाय बिराद गोजौ जागायाव आरोना बिराद मोजां नांखायो लास्ट एबा जोबथा खालि जोबथा दिनावहाय नै माने बर' साहित्य सभाया ओरैबायदि मानसि जाखाबाय रायजोफोर